हाय लोगोफोर खुलुमबाय लोगोसे रैसुमै मैथुसुलनो बयखौबो फरायग्रानो लाहरनाय जाबाय जों दिनै थिफे हाथायाव थांनो नागिरदों। थिफे हाथायाव मा मोनो दख'ना मोनो ना सना खेरा मोनो। नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंबा थ' बिदिबा आंजों लोगोसे देनांहायनो खोन्थाना होलांदो नोङो। दालाङानो गजोब्बाय। बबेनि बेबा दालां बानायग्रायाबा? गारि बारजाया अबस्था गाज्रि दैज्लां फैबाथ' बे दालाङा ओरैसो उरायलांसिगोन। जाखाला बियो जा खस्थ' मोनो थाबायनो। नुवाखै लामाफोरा बेसेबां अखानायै ओंखाम जाहोला ना मासो होनदों हाखर हालाजोब बै थिंनिफ्राय गय बिगुराव जिरायदो ओरै थांदो। सफैबाय लोगोफोर आं जाखिनि थिफै बाजारावहाय बायनानै लाबोदों आं बेखौनो देखायलांनो सानबाय। दख'ना गोरानखौ गाननो लुबैनानै गाननायथारबाय आङो जोमग्राखौबो जोमनायथारनोसां माबायदि नुयो गुसिसि समाया गारानो गाननानै देखायबाय। आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर।
आंनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर